सानजा उदालगुरि जथाय आफादा साननैनि हाबाफारि लाना खुंगा 14थि रंजालि बैसागुआ दिनै थुंगेबाय। बर'सला दखरा एबसुनि बानजायनायाव बड'सा नोगोर दुमदुमानि रंजा जौस्राङाव खुंजानाय रंजालि बैसागु फोरबो फालिनाय हाबाफारियाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लाना बैसागु रंजालिखौ बेखेवना होयो। सानजा उदालगुरि रंजालि बैसागु जथाय आफादनि बानजायनायाव 14थि जि फालिनाय बा खुंथाय देग्लाय बरसलायाव बेखौ खोब समायना रमायना रंजा बाजायै खुंफुंनाय जादों आरो बियो मोनद' दखरानि बानजायनायाव उदालगुरि जिल्लानि मोन 22 दखरानि सानजा थानाय मोनद' दखराया बेखौ जथायै बानजायो आरो उदालगुरि जिल्लायाव बा गासै दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन जिल्लायावबो दखरा आफाद जिल्ला आफादा आलादा आलादायै बैसागुखौ खुंगासिनो दङ आरो माखासेया खुंनो थांगासिनो दङ। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थांखि आरो उद्देश्य बर' हारिनि हारिमु सोदोमस्रि आरो रंजालि बैसागु जि जोंनि गुबै जि रंजाथाइ फोरबो बेखौ मुलुग दरबाराव जों लांनांगौ आरो बिनि गेजेरजों माहारिनि जि सम्पद माहारिनि जि जोंनि हारिमु जोंनि खाम जथा सिफुं सेरजा जोंनि गाननाय जोमनाय दख'ना गामसा आर'नाइ आरो जिखिनि जोंनि रोजाबनाय मेथाइ खननाय मोसानाय गासै बिथिंखौ जोङो जिखौ जारिमिना मोनहासयै समनिफ्रायनो रंजाबोदों आरो बर' हारिया आसामनि सा सानजा भारतनि जोङो गिबि थागिबि आरो बे हायाव जोङो गिबि थाजेनदों जोङो जायखौ जोङो हानि फिसा होननानै जोङो बयबो मिथियो बा बुङो। दा बे हिसाबैनो हारिनि सोदोमस्रि आरो हारिमुखौ जुदि जोङो गुवार लेभेलाव लांनांगौब्ला बा बुहुमनि लेभेलाव लांनांगौब्ला जोंनि इयुन जोलै जोंनि फरायसा फरायसुलि लाइमोन सेंग्रा सिख्लाया बिनि फारसे मिथिनांगोन बुजिनांगोन सांग्रांथि फैनांगोन आरो बेखायनो जोङो दान मोनसे सिगां वार्कार्स बेबायदि मावबादा खुंदों दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय जायनि गेजेरजों जोंनि हारिमुवा मोसानाया दामनाय देनाया समाज आरो हारियाव गोथां महरै थायो आरो बेखौ बयबो सोलोङो आरो बेखौ बजबनानैसो मोनसे माहारिया गेरेमसा जागोन। बड'फाया जिखौ सिमां नुदोंमोन आरो माहारि मोनसे गेरेमसा जानोब्ला राव हारिमु थुनलाइखौ गारनानै जोङो मालाबाबो गेरेमसा हारि दानो हाया। दा बेखायनो हारिमुवा जे हारिनियाव थागोन बे हारिया जेब्लाबो गोथाङै थांनानै थागोन आरो हारिमुवानो जोंनि आइडेन्टिटि बेनो जोंनि सिनायथि आरो बे हारिमु होनना बुङोब्ला बे बेसेबांबा मोनसे गिदिर कनसेप्ट ब्रड मोनसे माने मिनिं थानाय आयदा। दा बेखायनो बिनि सिङावनो रंजालि बैसागुआ जोंनि माने बयनिख्रुइबो गोसो गोरबोजों बोथोरजों आबादजों आरो नैबे दंफां लाइफां बिलाइ खिलिनायजों दाउ खौवौ गाबफैनायजों बारदै सिख्ला फैनायजों बे बेसेबांबा गिदिर सिमां माने सोमोन्दो दङ आरो बे समा बे बोथोरा फैयोब्ला जोंनि गासै दुखु दाहाखौ गारनानै मेंनायखौ गारनानै जोंनि गेजेराव नांलाय खमलाय गाज्रि मोननाय हिंसा हिंसि थासारिफोरखौ ज्राब गारनानै जोङो बयबो गोदान मिजिं गोदान आसा गोदान थांखि लानानै थांना थानो आरो गोरोबलायनानै अनलायनानै बिदा फंबायनि गेजेराव ज' खेबसे दामनाय देनाय मोसानाय मुसुरनायनि गेजेरजों बैसागु रंजानायनि थाखाय जों बयबो जानजि खायो आरो बेनो बर' हारिखौ इयुनाव आरोबाव आगानसे आगाननै दावगालांनायाव जेब्लाबो जोंखौ गोहो होदों सक्ति होदों आरो बेखायनो सानजा उदालगुरि जथाय आफादनि जि खुंफुंनाय बेयो गासै समाज आरो हारियाव बेसेबांबा मोनसे गिदिर कन्ट्रिबिउसन होबोदों आरो बियो जाहाथे बे कन्टिनिउ थायो आं बेखायनो बिथांमोनखौ खावलायदों आरो साबायखर बावदों आरो बयनिबो गोजोन आरो इयुन जिउनि आलो गोजोननि थाखाय आं इसोरनियावबो आर'ज गाबो गोजोन्थों। रंजालि बैसागु खुंनाय बेखौ फालिनाय बिनि रंजानाय मोनसे नेमखान्थि दङ आरो मोनसे हारिमुखौ मोनसे रंजाथाइ फोरबोखौ बा रंजालि बैसागुखौ खुंफुंनायाव बा बेखौ मोजाङै मावफुंनायाव मोनसे नेमखान्थिनि गेजेरजों डिसिप्लिननि गेजेरजों थांनांगौ आरो जेराव डिसिप्लिन थायो बियो बयजोंबो बजब जायो बयजोंबो गनाय जायो आरो बयबो बेखौ मान आरो मर्यादा होयो आरो जेराव डिसिप्लिन गैया बेखौ रावबो मोजां मोननाय नङा बा रावबो गनायनाय नङा। बेखौ नुनानै मोजां मोननो हागौ खिन्थु इयुनाव बेखौ बयबो नासयगोन। दा बेखायनो बर' हारिनि रंजालि बैसागु खुंनाया
गामियाव खुं सगाव खुं बा जथायै खुं ओनसोल नाङै खुं जि आफाद बा जि कमिटियानो खुङा मानो बेखौ मोनसे नेमखान्थि मोनसे डिसिप्लिन मोनसे सिस्टेमेटिक माने आदब खान्थिनि गेजेरजों खुंनांगौ आरो बेबायदि थासारिखौ जों मालाबाबो लुबैया एबसुनि नोजोराव नुनाय फैनाय जायखिजाया बिदि आब्रुथि गैयै रंजानाय बा जानाय लोंनायजों माने आब्रुथि नस्थ' जानाय बा जोंनि माने समाजारि बेले बेजे नुजानाय बेखौ जों मालाबाबो लुबैयाखै आरो रंजानायनि नामाव जाहाथे समाज आरो हारिखौ मोनसे बदनामाव लाबोआ बेखौ जों खावलायदों आरो बेखायनो जि दिगा मोजां जि बिथिंखौ जोङो मोजाङै दिन्थिनांगौ बेखौ दिन्थिनांगौ आरो जि दिगा जोंनि थाखाय गाज्रि बेखौ जों ज्राब गारनानै मोजांथिं जोङो लाबोनांगौ आं बेखौसो हास्थायो आरो लाइमोन सेंग्रा सिख्लायाबो रंजानायनि नामाव बा मोनाबिलि हारिमु बिलिफाङाव बाहागो लानायनि मुङाव जाहाथे आब्रुथिखौ मेनटेन खालामो आरो बेयाव जाहाथे खास्रि बिस्रि थासारिफ्रा नुजाया बेखौसो आङो गुरैयै खावलायबाय गोजोन्थों। बे हाबाफारियाव बाहागो लाना बर' हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय बर'नि आंगो गाननाय जोमनाय दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय बायदिफोरखौ बुहुमनि दरबाराव लांनो थाखाय बयबो खामानि मावनो नांगोन होनना फोरमायो। मिथिमोनै समनिफ्रायनो बर'फ्रा बे रंजालि बैसागुखौ फालिबोदों। जोंनि खाम सिफुं सेरजा जथा गामसा आर'नाइ दख'ना बर' हारिनि आंगो दामजुफोरखौ रैखाथि होनो नांगोन। बर' हारिखौ गेरेमसा खालामनोब्ला जोंनि राव हारिमु थुनलाइखौ फेहेरनो नांगोन। जोंनि बर' हारिनि आंगो दामनाय देनाय मोसानायफोरखौ दानि लाइमोनफ्रा सोलोंना लानो नांगोन। जायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हारिमुआरि मावबादा खुंदों। बेफोर गोनां गोनां बाथ्राखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायथियो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रजेक्टिं, हाइलि एक्सपिरियेन्स फेकाल्टि आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै सुलाद लानो हागोन।